बे जाबाय फिलिपियानि जारिहायनि पासपर्ट बे पट मोनसेखौल' फरायनानै जों सोलियो रावखौ जों सोलोंलायो ओरैबायदि बुंदों मोजाङैनो बेखांदों बर'आवहाय ओरैबायदि बुंदों नोंसोरो बयनिबो सिगाङाव गुरै नुजादो मानोना प्रभुनि फैगोन दिना खाथिसै आरोबाव बुंबावनि नोंसोरो बयनिबो सिगाङाव गुरै नुजादो प्रभुनि फैगोन दिना खाथिसै इसोरा गावनि राव फरायनाय जों खोनासंनाय बयनिबो फारसे बे रावजों दोनखानायफोरखौ जोङो लासै दसे सोरनि गोथां रावखौ रायज्लायदोनि पौला बे लाइजामखौ फिलिपियाव थानाय नोगोरनि फोथायग्राफोरनो लिरदों फिलिपि नोगोराव थानाय ख्रिस्टियानफोरनि ख्रिस्टियान जीवन जापन खालामनायखौहाय बे नायहरदों नुहुरदों आरो फिलिपियाव थानाय ख्रिस्टियानफ्रा प्रभुनि फैनायखौ जेब्लायबो नेबाय थादों प्रभुनि फैनायखौ बिसोरो आसा खालामनानै नेबाय थादों आन्थाय पौला आत्मिक मेगनजों नुहुरदों फिलिपियाव थानाय ख्रिस्टियानफोरनि जिउ खांनाया बा ख्रिस्टियान जीवन जापन खालामनाया माबादि फिलिपिया 2:1 3 बरसिम नायब्लानो टेनपना बुंनो जाबाय नोंसोरो गावजों गाव बिरोध खालामलायाला नम्रजों गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन सान दे गावजों गाव बिरोध खालामलायालाबा गुरै गोसोजों गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सान बे गोब्राबथार गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन साननो हानाय गोब्राबथार बियो मोनसे गोब्राब बिषय बियो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै साननो हानाया बे गोब्राबथार दे पौला नुहुरदों बिसोरखौ जिसु ख्रिस्टनि फैनायखौ नेबाय थादों ना ओंखायनो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होनो थाखाय साननो थाखाय बिसोरो गोब्राब जादों 15 सल'फोराव नायब्ला नुगोन दे 15 सल'फोराव ओरैबादि बुंदों नोंसोरो गावजों गाव नारसिनज्लायालाबा दे नोंसोरो गावजों गाव नारसिनज्लायालाबा ओरैबादि मोजां खामानिखौ मावदो संसाराव गाज्रिजों बुंफबनाय दङ इनायजों बुंफबनाय दङ बिसोरनि गेजेराव नोंसोरो दाय गैयै नुजादों आरो इसोरनि गोगो फिसा जादों सल'खौ नायब्लानो खिन्थु प्रभुनि फैनायखौ नेबाय थादों आन्थाय पौला बिसोरनि जिउ खांनायखौ गावजों गाव नारसिनलायनाय बेखौ बे नुहुरदों बेनिखायनो बुंदों जाबाय नोंसोरो बे गाज्रिजों बुंफबनाय बे संसारावहाय ना मोजां खामानि मावनानै दाय गैयै नुजानानै इसोरनि नोंसोरो गोगो फिसाला जादों आरोबाव फिलिपि 3:18-19 नायब्ला नुगोन 18 ओरैबादि बुंदों ना गुबुनफ्रा गुबुन बादि थाबायदों आसामिसाव बुंनो जाबाय बिसोर आनर्डारलि सलिसिन बिसोरो गुबुन बादि थाबायदों आरो बिसोरो क्रुसनि बिसार होनदों गाहाय 19 मा बुंदों बिसोरनि उदैयानो इसोर आरो बिसोरनि उननि जिबना जोबस्रांनाय होनदों दा पौला फिलिपियाव थानाय ख्रिस्टियानफोरखौ नायहरनानैहाय बेनिखायनो बुंदों नोंसोरो बयनिबो सिगाङाव गुरै नुजादो दा लाबोदों अनजाग्राफोर गुरै जानाया मा खालामनो हागौ जेब्ला जों इसोरनि सिगाङाव गुरै नुजाबाय बे गुरै जानाया मा खालामो बे गुरै जानायाव गेदेर मोनसे शक्ति दं मा शक्ति बेलाय अनजाग्राफोर बोरै गोसो होदे थिनथुनायखौ दोनथ' ओरैहाय गोसो गुरै जानाया मा शक्ति दं 1 नम्बराव गुरै जानाया मोनब्रै खामानिखौ मावो
गुरै जानाय मोनब्रै खामानिखौ मावो मा खामानि बेलाय एक नम्बरा जाबाय गुरै जानाया सैज्लायनो हायो दुइ नम्बराव गुरै जानाया अनज्लायनो हायो तीन नम्बरावहाय गुरै जानाया गुबुनखौ हेफाजाब खालामनो हायो आरो गुरै जानाया इसोरनि बोसोन मानियो चारिथा खामानि नम्र जानायावहाय खामानिखौ मावो लास्टआ जाबाय गुरै जानाया इसोरनि बोसोन मानिनाय दा गुरै जानायाव बेबादि मोनसे शक्ति दं लाबोदों उदाहरण लाबोदों आङो पासनि कर्म 19 9 एकनिफ्राय 9 फारसे दामना बयबो मिथिगौ बेखौहाय सासे गेदेर बिधाननि पण्डित गोरों मानसि दंमोन बे जाबाय शौला उनावसो बे फल नाम मोनदों शौला ओरैबादिमोन बिधान मानिसिग्रामोन बे 100 बिधानखौ बे मानियोमोन बेहा बेबादि फोथायनाय दंमोन बिधाननि गेजेरजोंसो मानसि बासायजायो जिसु ख्रिस्टनिफ्राय नङा बे गेदेर फोथायनाय बेहा दंमोन बिधाननि गेजेरजोंसो मानसिया पापनिफ्राय बासायजायो मुक्तिखौ मोननो हायो बे शौलनि फोथायनाय जिसु ख्रिस्टनिफ्राय नङा बेनिखायनो जिसु ख्रिस्टखौ फोथायनाय जिसु ख्रिस्टनि सेलाफोरखौहाय जिसु ख्रिस्टनि मण्डलिफोरखौहाय धारणा खालामनो बियो सानसेखालि गेदेर पुरहितफोरनिफ्राय बियो दलिलाव साइन लानानै ख्रिस्टियानफोरखौ धारणा खालामनाय बे ओंखारदों जुजिदों सानसेखालि बियो धर्मेशक नोगोरखौ मिथिबाय बेयाव ख्रिस्टियानफोर दङ बेयावनि मानसिफोरखौ खाना लायनो थाखाय बे पुरहितनिफ्राय लानाय ना बे कमसाखौ लानानै थांदों गावजों लोगोसे 8 जनसो मानसिफोर दंमोन गराय गाखोनानै थांदों जेला धर्मेशक नोगोर मोनहैयो जिसु ख्रिस्टआ मा खालामखो गोजौनिफ्राय जोंब्लावनाय मोनसे वार्ड बेनि मोखाङाव नांबाय आरो बे वार्डजों बियो मोदानबाय बेनि मेगना खाना जाबाय गरायनिफ्राय बियो गोग्लैबाय आरो गरायाबो गाबख्रावबाय 8 जन मानसिफ्राबो नुबाय होख्रावनायखौ नुबाय आरो बे समाव जिसु ख्रिस्टआ बुंदों हे सुल नों आंखौ मानो धारणा खालाम बे गोग्लैनानै मेगन खाना जानानै थाबाय बे समाव बुंदों नों सोर जाखो अब्ला जिसुआ बुंदों नों जायखौ धारणा खालामदों बे आं जिसुआनो नों थांदो मानो धर्मेशक नोगोराव थांदो बेखौबो नों थांदो आरो ओरै अन्नानिखौ बुंबाय जिसु ख्रिस्टआ अन्नानिया नों थांदो था शौल होननाय सासे मानसि बेखौ आं थामथिं खालामबाय बे लामायाव गोग्लैनानै दं खाना जानानै दं नों थांदो था बेनि मोदोमाव दांदो नों प्रार्थना खालामदो अन्नानिया बुंदो हे प्रभु बोरै थांनो आंलाय मण्डलिफोरखौ धारणा खालामनो मण्डलिखौ खानानै लांनो जेराव जोबनो बियो फैदों आं बेखौ मिथिबाय माबोरै थांनो आंलाय जिसु ख्रिस्टआ बुंनो थां आं बेखौ थामथिं खालामखाबाय फैबाय आरज खालामबाय थादों प्रभु आंनि मेगना नुफिनथोंसै हे प्रभु आंनि मेगना नुफिनथोंसै अन्नानिया दांबाय आरज खालामबाय बेनि मेगना नुबाय जिसु ख्रिस्टआ बुंनाय बादि नोगोराव थांदो नोगोराव थांबाय बाप्तिस्मा लाबाय ओमफ्राय दाने जों बेनि जिबनखौ नायदोनि जेब्ला जिसु ख्रिस्टखौ बियो बासायगिरिनो नाजावबाय बेनि उनाव ना बाप्तिस्मा लानायनि उनाव मा जाखो बेनि जिबनावलाय माबोरै जाखो बेनि जिबनाव जिसु ख्रिस्टनि जि नम्र भाब बे नम्र भाबा हाब्बाय जिसु ख्रिस्टनि जि भाब बे भाबा हाब्बाय नम्र जाबाय नम्र जानानै मा खालामखो बेलाय जिसु ख्रिस्टआ बेखौ बर' जातिफोरनि गेजेराव इसोरनि गाहाम रादाब प्रसार खालामनो थिग थाक खालामबाय हेन्दो बियो सिगां जेराव जोबग्रामोन धारणा खालामग्रामोन बुग्रामोन ना बेखौ जाल्दा नागारनानै सम्पूर्ण एखेबारे 100 गोसो सोलायनानै नम्र जाबाय
नम्र जानायनि उनाव मा जाखो बियो अनग्रा जाबाय गुबुनखौ दुखुआव गोग्लैग्राफोरखौ बोखांग्रा जाबाय हेफाजाब खालामग्रा जाबाय आरो गासिबो सैसोनो हानाय बोलोखौ जिसु ख्रिस्टनिफ्राय बे मोनबाय बेनिखायनो फिलिपियारिफोरनो खोथा दि सानसेखालि फिलिपियानि 4:10-13 नायब्लानो फिलिपियानि 4:10-13 बे खोथाजों मा बुंदों आंहा गोबां जाब्लाबो गैया जाब्लाबो आङो ना मोनजायाब्लाबो मोनलोङाब्लाबो आं बेखौ सैनो सोलोंबाय आरो बेफोर गासिखौबो सैनो जिसु ख्रिस्टआ आंनो बोलो होबाय बोलो होबाय नानै लाबोदों अनसायग्राफोर नम्रआ नखराव जिबनाव शान्ति दं आरोबाव बुंदों नम्र जानाया अनसायग्राफोर दे नम्र जानाया नखराव जिबनाव शान्ति दं बे एखेबारे गुबै बाथ्रा नम्र आरोबाव बुंबावदों दे नम्र जानाया ना नखराव व्यक्तिगत जिबनावहाय शान्ति लाबोयो गामियाव मण्डलियाव इसोरनि आशीर्बादा फैयो सोरबा फरायगोन होननानैहाय गेटफोरनि 29 नम्बरनि ना 11 पद बर' फरायनायला गेट माला 29:11 berkuah kau ni masih boleh juga. Berkuah kau ni masih boleh. मा बुंनाय जाखो आसुमासा बुंनाय जाबाय बारबा गावनि प्रजाफोरनो बोलो होगोन आरो शान्तिखौ होनानै आसुमासा ओरैबायदि शान्तिखौ होनानै आशीर्बाद होगोन दा अनजायग्राफोर नम्रआव नम्रआ शान्तिखौ लाबोयो ओमफ्राय शान्ति होग्रासो बोलो होग्रासो जिसु ख्राइस्ट शान्तिल' नङा शान्ति होनानै मा खालामो बोर होयो होनदों अनजायग्राफोर दामारखौ बुंदों दामोना इसोरनि बोसोन मानिनानै इसोरनि देरसिन बोसोनखौ मानिनानै इसोरनि देरसिन बोसोना मा जिसु ख्रिस्टनि देरसिन बोसोना मा नोंसोर थां होनदों प्रसार खालामै आंनि नामाव बाप्तिस्मा होनानै सालाफोर खालामहै बे जिसु ख्रिस्टनि देरसिन बोसोन बे बोसोनखौ मानिदों ना बे बोसोनखौ मानिनानै इसोरा मा खालामखो ना आं फोथायो बेथिखौ बहुत बोसोर रायजो जानानै थांखानायखा दाबो जों नले गले रायजो जाखानायखा बे खोथायाव सिगांनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो दुष्ट मानसि सासेबो गैया अफारथि खामानि मावग्रा सासेबो गैया दिनै इसोरा बे मण्डलिखौ गुरै जानायखाय बोलो होदों शान्ति होदों बोर होदों होननानै इसोरा बेबादि बोर नोंथांमोननि गेजेराव मानो गुरै जानायखाय बोसोन मानिदों नङा इसोरनि बोसोन मानिदों देरसिन बोसोनखौ मानिदों बे बोसोनखौ मानिनायखाय इसोरा नोंखौ बोर होदों सम्पति मोननो बोर होदों लेखा फरायनो बोर होदों बिजनेस खालामनो बोर होदों रोखोम रोखोम मावनो बोर होदों आरो शान्ति होनानै आशीर्बाद होदों बाइबेला जेरै बुङो ओरै माव जेरै बुङो ओरै माव दा इसोरा बेबादि बोर लाबोगोन आरोबाव मोनसे खोथा गोसोखांदों मती 5:3 9 फरायब्ला बेयाव नुगोन सानसेखालि जिसु ख्रिस्टआ हाजोआव गाखोनानै बेबादि बुंदों बियो प्रसार खालामदों ना प्रसार खालामदों मा बुंनो ओइ जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा 1 नम्बराव दै आरो गाबग्राफ्रा बोर होजाग्रा होनदों दा गोसोखांदों अनजाग्राफोर बे बाथ्राखौ गोसोखांदों जेब्ला बे मण्डलनि बाइबेल जादों गेजा न'आव बेयावमोन ना गेजा न'आव बेयावमोन जेब्ला बाइबेल जादों अराय बुरै गोजानाव सिखोला जेसेबां दं आयौ मेम्ब्रेनानै गाव गावनि पापनि गाबदों गोसोआव दंना बाइबेला बुंदों गाबग्राफ्रा बोर होजाग्रा मानि थाखाय गाबनाय सम्पति मोननो थाखाय नङा सा मोननो थाखाय नङा माबा मोनसे मोननो थाखाय नङा जायफोर गावनि पापनि थाखाय गाबो बे बोर होजाग्रा होनदों
दिनै इसोरा बेबादि गाबनायखाय बिसोरखौ सान्त्वना खालामदों। गाबग्राफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोर सान्त्वना खालामजागोन। आरो 3 बुंदों गरिबफ्रा बोर होजाग्रा एबा नम्रफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोर देशखौ आवग्रिगोन। देशखौ आवग्रिगोन। आरो बुंनाय जाबाय धोरोमियारिफोरनि थाखाय गांग्राफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो सुफुंजागोन। आरो 6 बुंनाय जाबाय गोसो गोजोंफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन। बेंग्राफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो अनखांजागोन। दिनै बेबादि 7था इसोरा गोनां खोथाखौ बुंनानै हाजोआव गाखोनानै मानसिफोरनो बियो प्रसार खालामदों। जों नायगोन दाने गरिबफ्रा देशखौ आवग्रिगोन। गरिबफ्रा देशखौ आवग्रिगोन। बे माबोरै जागोन बेलाय? इसोराथ' बुंबाय गरिबफ्रा देशखौ अधिकार खालामगोन माने आवग्रिगोन, सासन खालामगोन। उदाहरण लाबोनि जोसेफनि खोथा मिथिगौ ना? जोसेफआ 20 थाखानि बिदाफोरजों मिसर हादोराव फानजाबाय ना? आरो बे मिसर हादोराव नाना रोखोम जाथाय जादोंमोन। अनेक परीक्षा बेनि जिबनाव जादोंमोन। जेलावबो बे जादोंमोन। आंदा इसोरा बेनि सायाव गेदेर दया दोनखाय जेलनिफ्राय गबाय माबा मोनसे कारनाव दै कर'ना सिमां नुनायखौ सिमांखौ बुंखांनायखाय गोलाव जायो बेखौ बुंनो थांलिया। नोंथांमोना बयबो मिथिगौ। दा बे सिमांखौ बुंखांनायनि उनाव कर'नाया बेखौ गावनि आखान्थि खालामबाय। देशखौहाय सासन खालाम बिनि आखायावनो होजोबबाय। 7 बोसोर आंखाल जागोन। 7 बोसोर एखेबारे धनी जागोन। धनिया सिगां आबादफोर सिगां बेनि दिनैहाय 7 बोसोर आंखालनि थाखाय 7 बोसोराव बुथुमनानै दोननाय दिनै जोसेफखौ इसोरा गियानि खालामबाय। गामि गामि नोगोर बाख्रि एखे लुबाय। आरो 7 बोसोरावहाय ना बिसोरनि मिसर हादरना आंखालनिफ्राय रैखा मोननो थाखाय दा कर'नाजों लोगोसे जोसेफआ सासन खालामफानो मोनबाय। मानोना जोसेफआ जाकबनि फिसालाफोरनि गेजेराव नम्र जानायखाय कर'नाजों लोगोसे बेयो देशखौ मिसर हादरखौ बे सासन खालामफानो मोनदों। आरो बे गुरै जानायखाय बिदाफोरखौ बियो क्षमा होदों। बिदाफ्रा थांबाय थांनानै ना गोबां बाथ्रा दं। थांनानै गोबावजोंसो खोन्थानो सानो गोसोआव गाबो जोसेफआ बेथ' आंनि फंबाय बिदाफोरथार गाबो खिन्थु सानसेखालि हायैखाय बुंबाय न' सिङाव गावनि रुमावहाय बुंबाय हे मिसर हादरनि जेसेबां दैदेनगिरिफोरा थांदो ओंखारलांजोब्बाय। बिदाफोरखौ खाथि दोनबाय। मा बुंबाय नोंसोर फानहरनाय जोसेफआ आंनो। बे समाव अबाक जाबाय बिदाफ्रा मा खालामसै दालाय जेलाव जोबनोसै नामा दालाय जोंखौलाय अबाक जाबाय बिसोरो। बिसोरनि अबाक जानायखौ जोसेफआ बुंबाय नोंसोर जे आंखौ थिनहरदों बे नङा इसोरासो आंखौ थिनहरदों। नोंसोरनि सिगां आंखौ थिनहरग्रोदों। मानोना बे आंखालाव नोंसोरनि जिबनखौ रैखा खालामनो थाखाय आफा आइ नोंसोरनि जिबनखौ रैखा खालामनो थाखाय इसोरा दिनै आंखौ सिगाङावनो थिनहरग्रोदों। नोंसोरो सिन्था जानो नाङा। नोंसोर जे टाइमाव दं नङा इसोरासो आंखौ थिनहरदों। नंगौ नङामोनला मा जागौमोनलाय? दासो मोनदों ना सानोमोन दासो मोनदों। दासो आंनियाव नोंसोर फैदों। दासो उन्दै जाफैदों होनामोन। खिन्थु बुंदों इसोर गिगिराखाय नम्र मानसिया बुंदों नोंसोरनि सिगां आंखौ इसोरा थिनहरग्रोदों मानोना नोंसोरनि जिबनखौ रैखा खालामो। देशखौबो बियो कर'नाजों सासन खालामबानो मोनबाय। आगोलाव लाबोनि जिसुनि फिसाला दाउद ना बेबो इजराइलफोरनि राजा जानो अभिषेक खालामजाबाय। मानोमोन इसोरनि गोसो बेनि गोसो गोरोबनायमोन। जेला समुएलआ थांदों जिसुनियाव सोंदों नोंनि फिसाफोरखौ फैदो हो। साफा थांनो होदों। बिदाफ्रा गोजौ गेदेर जाखा मोनदों बोलोगोराफोर
Nah, sandeng sampai lah, bini mendang, bini cetarkan Israel rasa. Kada istirahat pangdeng, sama manusia saya nayu, bebadi naik nanga, di sini, ini jaga boleh ke sastaku naik nanga. Manusia saya nayu, angholek sesuatu nayu. Deh, asrit na, jangan nama lalu gande. Nah, Mansi baksa jing mungkin naikni kese are isone kese gerap naik ku mendeng pasini kermo tero deni bais pore dai tono chane ni tero deni bais po serba pore kana tono chane ni tero ni bais One by that for him, Ada juga bukan ini saya dan itu kerja sendiri. Beda ni pada itu insyaallah itu. Naik. Angger di sini kerja di itu berbaik. Itu dah angger kerja ini. Angger pagi dia mau ke. Asal saya Bekang sudah mul monodore jisa foto itu paling deh. Angin ke sebab diet ni kesukaan bar. Masih na objek refer. Istarni kesu, ar mansini kesu. Na, gerupnya apa sadarnya mah. Dan Israel pun rasa sada diet na Israel diet ni kesukaan bar. Ang ni kesebab diet ku bar. Benar ang ni kamari ke mau punggu. Ada manusia kata yang lain ni orang cakap pudin, dah je baca kau pun mana? Isyarat ni hai, santi ni besar yang dua Israel le demat. Arbau sing Israel abu bau ni, bes santi apa kalam? Pelipia sarde sat pukau biauri badi pun ni deng. Jangan Israel siapa ni santi ni besar sana ni cing menhasuan deh. Jeng sanani menhaswa, kena be santia jengni madam gesund, jengni madam gesund. Isya jeng legase santiau dan play. Nah seri bilai na, santia makalama. Nah dia pola bunung isya ni, sopene santi ke jeng menhaswa, sanani jeng menhaswa, kena be santia jengni madam jengni gesund. Be sejeng kause kalam neot dan play undu. Nomor santi ku lebih, arbe santia isyarat nengjeng khusyau dan play masih deh, isyarat biu, deh isyarat. Jadi nengdo nomor kesat tongla, santia kesat tongla, be santi isyarat khusyau kelama, ar khusyau dan play. Asyirik mendengar beko, be bahasa beko perai nanai, semua nang isyarat, neng isyarat. Kena nombor masuk ke orang lagi ni, nombor masuk ke santi, arbe santi, nengjeng khusyuk yang tentlai, masih lagi. Ada sangat naik bau ni, nanti kata deh, apa istilah? Baik pergi biawai, kau pun nombor kalam lani sih nak burin. Nah, gate pun eksateran manis saya pun operan. Dia orang ada pertibigo sisti kalam gera, besira kau pun nombor kalam nade pertibigo nak boleh. Nah, sana lain sama na, dah janji mana jauh pasar apa bumbai pertibigo pati kasih capai, kan sat lain Thất lại này, công thất lại này, chỉ là hari kalam này. Nah, be pergi buat bahai. Bung kau bayi di. Nah, be badi ku Israel này dah kena. Lain dah kena. Israel bi pavitra. Be pavitra Israel. Nangi dah kena. Pasiding này là, bagaimana mengijabai, doi onau mahan biena. Onau mahan. Orang Cina lasi. Kena pasiding này là Israel rasa pura. Doi,
इसोरा बोरैबाला रागा खरा बे रागा खरा इसोरा बे पृथिबियावहाय बे पृथिबिनि गासै गाज्रिखौ गावखौ नम्र खालामाब्ला नायहरनो हागोन नों बेयाव बुंदों अखां पृथिबिखौ दाग्रा बे इसोरा पृथिबियाव गावखौनो नम्र खालामनानै नाहरो अनजिग्राफोरना पृथिबियाव जुदि गावखौ नम्र खालामाब्ला नम्र खालामनानै नायहराब्ला दा पृथिबिनि मानसिफ्रा थांनानै थागोन ना थांनानै थागोन ना ओरैब्लाबो इसोरा दिनै गाबोन ना जायफ्रावहाय दिनै इसोरनि बिरोधि खामानि मावनाय इसोरखौ मिथियै जायगाफोर दैबानाजों बांग्रिंजों नाना रोखोमजों दिनै इसोरा सिथारगासिनो दं नंगौना नङा नोंथांमोनानो बांसिन लेखा फरायनाय नोंथांमोना बांसिन पेपार नायनाय इन्टारनेट नायनाय नोंथांमोना बांसिन मिथिगौ बारा मिथिया इसोरा आन्थाय नम्र जानानै बे पृथिबियाव नम्र जानानै आरज खालामग्रा मानसिफोरनि आरजखौ खोनासंनो नेबाय गुबैयै आङो नोंथांमोननो खोन्थादों दा बोरायनानैहाय इसोरा दा बोरायनानै आं एक्स नोंथांमोननो साखायदों बोरायनानै उन्दुनो आंखौ बारा होआखिसै दा फ्राय उन्दुजेननायनिफ्राय एसे गोख्रै उन्दुयो आङो गोख्रै उन्दुगोन 3 घन्टासो उन्दुगोन 3 घन्टानि उननिफ्राय आंखौ आरो फुथुआ असुखुथु जाबाय थाखायो जेब्ला आरज खालामगोन अब्लासो गोसोआ गोजोननाय मोनो मानो आफा इसोरा दिनैहाय नायहरबाय थायो सोरबा माबा बिगोन नामा बे फिसा माबा रायज्लायगोन नामा ओइ माबा बिगोन नामा बेलाय ओइ नम्र जानानै नाहरबाय बेनि आरजखौ खोनासंनो प्रभु जिसु ख्रिस्टआ रेडि मा बिगोन बिलाय दिनैलाय मा बिगोन बिलाय ना मा रायज्लायगोन बिलाय गुबै 100 आं साखि दिनै नम्र जानाय नम्र मानसिफोरनि गोसोखौ मिथिगौ आरो बिनि आरजखौ खोनासंनो नेबाय बुङो आंनि परिबारा मानोथो उन्दुआ नोंलाय उन्दुदोहै सास्थु गाज्रि जायोनो बिना मानो उन्दुनो हाया आंसो मिथिगौ असुखुथु मोनो रायज्लायब्लासो गोजोननाय मोनो गुबैयै इसोरा दिनै नम्र मानसिफोरनि आरजखौ खोनासंनो बियो नेबाय आफा जिसु ख्रिस्ट बे नम्रखाय नोंनि आंनि पापखौ मुक्ति खालामनो थाखाय ख्रिस्ट दंफांखौ गोबानानै लादों नम्र नङामोनब्लाथ' ना बे जोंनि दाय मावनायनि जुदै बे ख्रिस्ट दंफांखौ गोबानो हागौमोन ना थैनायखौ बे आग्रानो लाफैबाय इसोर बियो इसोरब्लाबो दिनै नों आंखौ अननानैनो दिनै ख्रिस्टखौ गोबानानै लादों अननाय होननानै बुङोब्ला खोथा जाहैबाय मानो सोदोबजों बुंनो हागौ अननाय केने इसोरनि जे इसोरिक अननाय बे अननाया माबाय सोमोनांथाव अननाय बोखानो हायै मानसिखौ अननायनिफ्राय इसोरखौ बोखानो हायै अननाय इसोरा दंखायनो बे अननाया दिनै जोंखौ बासायबाय नुजाबाय बियो खाजाबाय बियो खर' सनि टुपि गानजाबाय आथिं आरो आखायाव गाजोल जाजाबाय अहेबाव जोंजों सोजाबाय खुगाजों अनेक बाथ्रा बुंजाबाय अब्लाबो बे गासैखौबो नम्रखाय सैसोनानै ख्रिस्टखौ गोबानानै लाबाय आरो जोंखौ पापनिफ्राय मुक्तिनि लामा बेखेवबाय आरो जोंखौ उदांस्रि होबाय हालेलुया खुसि ना नोंथांमोना खुसि नंगौना नङा जों खुसि जानांगोन इसोरा जिसु ख्रिस्टखौ जोंनि लागै बेबादि हरबाय आरो बियो जोंखौ उदांस्रि दानाय लाबोदों जोबनायाव आं फैनो नाजाबाय दिनै जुदि अहंखार जायोब्ला जोबस्रांगोन नम्रखौ दोननानै अहंखार जायोब्ला जोबस्रांगोन अहंखारि फारसे दुगाफोरनि फारसे इसोर जेंना गसंथि होनदों जाकबनि सारदे सायख'नानै मोनगोन जाकब सारदे सायख' दि
Kada udahan lah muni. Sase bermanai masih jalau. Nah, jangan besar kota ni na, besar kota suci dari 15 tahun dah belum lakukan. Pesai mereka kamu nak bertiga jalau. Beni mengajar Simpson. Beni saya puni akai ni play berkangan lagi. Simpson ke bir jalau kelam dengar. Anda biar jabla jalau jabai. Di mai apa dah dengar. Hey, Simpson. Baik, polis ni puni kami utangan dengan ade. Di sini negara utangan dengan ade dah pada kedeng. Kada Simpsona nanga pangga tim nau thangbai. Tim nau thangnaनै सासे सिख्लाखौ नुहैबाय. नुहैनानै मोजां मोनबाय. बिमा बिफाखौ बुंफैबाय, आफा आयै, tim नाव सासे सिख्ला दङ, बे सिख्लाखौ लायनानै हाबा होफैदो. बिमा बिफा बुंदों, नाङा नाङा, फिसा नाङा. बिसोर जाबाय बर' जातिफोर. बिसोरनि हिनजावफोरखौ लायनो नाङा. जोंनियावनो जाति खुरमाफोर दङ, जोंनि बंसफोर दङ, बेखौनो लायनानै हाबा होफैगोन. मोजां सिख्लाखौ लायना होफै. हाबा होफैगोन. बुंदों, ओहो, बेखौ लायथारखानांगौ. लायनानै हाबा होफैबाय. हामबाय दे. आरो मा खालामबावगौ बेलाय? गसाव थांबाय. गसाव मोनसे नोगोराव थांबाय. गसावबो सासे बेस्रा हिनजावसाजों बियो गोग्लैबाय. जिनाहारि खालामबाय. दे, बेबो थाथोंसै. आरो मा खालामबावगौ बेलाय? सुरेखनाय मोनसे हाजोआव थांबाय बियो. हाजोनि नोगोराव थांबाय. बेयाव थांनानै सासे सिख्लाखौ लोगो मोनहैबाय. बेनि मुङा जाबाय दलिला. बिनि अननायाव बि गोग्लैबाय. गोबांबार थगायदों बियो. दे, आङो गासैखौबो दोनथ'नायसै. दलिलानि अननायाव ओरैबादि गोसो जाबाय. मा गोसो जाखो बेलाय? हा? गावनि गोसोनि खोथानो गोसो जाबाय. बबे माबादि खालामोब्ला बि थैयो बेखौबो खोथानो गोसो जाबाय. थैनायखौसो मोजां मोनबाय बियो. गाज्रि मावनानैहाय. उनाव खोथाबाय, नै आंनि बे खर'आव फुर होयोब्ला, खानायखौ सिननोब्ला गुबुन मानसिफोर बादि आं बोलोगि जागोन. थिग खोथाखौ मोनलायखै दलिला. जौनो होबाय, दोखौ दोखौ फेबाय, थफि जाबाय, गावनि पेन्टआव बामबाय, लोंबाय, ओइ गोख्रै फैदो. नै बे खोथाबाय गावनि गोसोनि खोथाखौ. बेनि खर'आव फुर होयोब्लानो, खारन बेनि जोनोमनिफ्राय बेनि खर'आव फुर होआखै. फुर होयोब्लानो बे गुबुन मानसिफोरनि बोलो गैयै जागोन. खारबोबाय, सिनबाय, फुर होबाय, सिनजोबखांनायनि उनाव हेलौ सिनसन नोंखौ खानो फैगौ. दहाय सिखांबाय, सिगांनि बायदि सानदोंमोन खोमा बियो. साथि ब्राबनानैनो बोलो फैगोन. साथि ब्राबाय, जेबो बोलो फैयासै. खाबाय. खानानै मा खालामबाय? लांबाय. लहाखौ अराव सावबाय. अराव सावनानै मेगन साइनिखौ एरफबबाय. बेखौ खानानै लांबाय. गावसोरनि गेदेर मन्दिराव बेखौ खाबाय. अनेक रोखोम गेलेहोबाय. अनेक रोखोम बजाय बानहोबाय. नाना रोखोम गोसोबादि बेखौ थाब थाब खालामबाय. ओमफ्राय लासै लासै खर'नि खानाया रोदोमबाय. रोदोमनाय समावहाय बुंनो प्रभु, अननानै आंनो खेबसे बोलो लाबोबावदों। आरज खालामदों। इसोरा बोलोखौ लाबोबाय। बोलो लाबोनानै मा खालामबाय? ना सासे मानसिखौ मोनदे बे मन्दिरनि गेदेर गेदेर जि खुन्थिया दङ, बे मोननायाव आंखौ सोनानै होदों। ना सोनानै होदों। आरो बेखौ सोनानै होबाय। इसोरा बेनो बोलो लाबोफिनबाय। गेदेर गेदेर खुन्थिया, गेदेर मन्दिरखौ बियो खुन्थियाफ्रा रुजुना थादों। बेखौ बुथ्रोदबाय, ओरै बुथ्रोदबाय, बुथ्रोदनानै मा जाबाय? मन्दिरा एखेबारे गोग्लैबाय। गोथाव जेसेबां सिथारदों, थैनायाव बांसिन सिथारदों। लाबोदों नाथाय बेबादि आसरित बोर इसोरा बोलो होदोंमोन। बोलना दंब्लाबो बेनि मोदोमाव साथि ब्राबलानो हाबमा। थुवालजों दानब्लाबो साथि ब्राबलानो हाबमा। जौ खुबैब्लाबो साथि ब्राबलानो हाबमा। मोदोमाखौ फोरानलानो हाबमा। बेबादि मोदोम, बेबादि बोलो मोनदोंमोन। बोलना गावब्लाबो हाबमा। थुवालजों दानब्लाबो बौआ। जौ खुबैब्लाबो हाबमा। मा बोलोजों थैखो बेलाय? हा? मा बोलोजों थैखो बियो? हा? नम्र जायैखाय बिमा बिफानि बोसोन मानियाखै। नम्र जायैखाय मसीनि बिधानखौ मानियाखै। नम्र जायैखाय गावखौ बाहायाखै। ना बबे बोलोजों थैखो बियो? सिदा सिदि बुंब्ला मा बुंनाय जागोन?
Samsona Tulilako Kushu Kulajo, Begulizan the Tudimuna. That on Jigre Pena. Chalafur Gia, Nidane, Scraffer Gia, or Savadante. Oh, Sabda. The lay pretty be of high. Sunset of high. Bobby Gulizo, Sector of the Mansipico, Akramokalanga Syndrome. Jenny Shalom Scrapper Akramokalanga Syndrome. Jenny Shalom Scrapper Longa, Mansipico, Bobby Gulizo, Akramokalanga Syndrome. Huh? Baby Shani Atma. Then a baby Shani Atma, then a pretty be out, then a Nostakalanga Syndrome. Nah, I'm about very with you. Get the Katayo, boy of Ronta. Ore Putanota, baby son is like a Puripuna Javai. Journey Christian months required, Journey Christian John required, Journey Christian Islam required, baby sonny at birthing. Come on about a big collision delay, Master Claus. When any kind of on the bird, the singer, or what else about number hagen, it's a Bushan money in a hagen, Bushan money. Oh, it's about 11 day. It's number of the person money nice, down out Punkabai. Number of the session of higher, Sianu Punkabai. Number of the Gobon on the higher, Sianu Punkabai. Number of the Arba, payment check, Gianni. Number of the Gianni inside. Number of months ago, hey, now. Number of months ago, Nainabu Jangli. Na, were compress Masating, Yunanga, Veranga, Bekopula Tanga, Jaya Nombro, Pay Nombro Mansko Babungan. What? Yeah, number of you. No. Pay Nombro Mansico, Papa Monatigo. Dakane, Sindicas of Hasset Chalawa Sativa. And Uncle Munarico. Bebangdeng, Dustaman, Julingaman, na. Jakanagashi became a woman, Anjai, Nisi follow, Nisi follow, Venisio, Tankusukna Hayaman, Venisio, Gatikitapung the Hayaman, Venisio, Mabamansico come from the Hayaman, Manana be attacking number. Visunudum Nikan Kinane, Bungu Pa, Basewell, Mount. Number of months ago, man. The number of months ago, 91 some year. Arisharaba, Java, synthesis. The bird chap of a number of Naga, big Gligan. Damna, why we take a solar that? Solar. Now, Belestin put it out and by. Isharabon Kadamber, Belly Organ, rather than Tabu. Belly Gaffy, how would it because that bird, Dalabu, Rakubu, Jibu, Namish, the Tangi did in a Dow, they have my Makala, my beer, for it, Navia. Labonai, Burma, Moscow, Boogie by you down put in Jalani. It should have my, hey, somebody ungovernment by, they could run up for some 90 taken a tongue of time, move it up. Somebody left by Fatima, hey, only Makalanka, Israel put in or by. Most of Manila looking like. Most of Manila looking like. Madame ship to Manila looking like. People know, only Soinifia, Mania Curry, is certainly you can have a lavudin. No, lavudin of la Samela Mahundel. Molly I gamania, the sea. So Maninagan, number was Maninagan. Sola number only can bird don't be rather than it again. Since in a bird, usually Burleman, is a regular bird, Tabla, na, get it, Manship lover, the numbers are in a big bird. The Venican object her Ishra, the nation of bird, who by Kanatake. Nation of Ishra Gabang, bird, the lake quickly by. No go quickly by. Na. Ishra paper the bird quickly by. Koto, the Gurung, Kazo, Outwell and Gassin down. They bird is the numbers are in a hey, soul body, hey, Simpson body. The Glina.
साननो हागौ जों इसोरनि गाज्रि मोननो नाङा साननो हागौ जों इसोरनि गेदेर खामानिखौ मावबा सोरनिबा जिबनाव गर्व लाबोनो हागौ ना नम्र जेब्ला जागोन गर्व नोङो फैगोन आरो जोबथायना बुंदों गाबोन बयबो मिथिगौ हेर'देसआ अहंखारि मानसि बियो नम्र नङि बियो दिनै जिसु ख्रिस्टनि जोनोम जानाय समनि उनावहाय 2 बोसोर ना 2 मास 3 मास बेबायदि गथ'फोरखौ बे हगारनानै सिथारदों नम्र नङिखाय उनाव मा जाखो बेयो मोदोमाव खर'निफ्राय आथिंसिम आसिगुरसिम एम्फौ नांनानै मोदोमाव एम्फौ नांनानै सौगुलुंनानै थैनो गोनां जादों मानो दा बुङोना जाकबनि सारिनि सायख'नाव अहंखारिफोरनि थाखाय इसोरा जेंनाखौ जोङो नम्रफोरखौ इसोरा गोदै अनुग्रह दान खालामो जेब्ला नम्र जाबाय थागोन इसोरा नोंसोरखौ जों गोजौ दिखोलांबाय थागोन आं हले साखि होबाय थायो नोंसोरो जाबाय आंखौ हाइलाइट खालामग्रा नोंसोरखौ लानानै दिनै आंनि नाम दिनै जोंनि बे बिश्वआवल' नङा ओरै दरंआव ओरै बेंगलाव ना नोंसोरखौ लानानैनो दिनै आंनि नामा जेरावबो गोसारो सोर खालामदों नोंथां बेखायनो खावलायनाय थाबाय जे बोरखौ मोनबाय जि आशीर्बादखौ इसोरा नोंसोरनो होनानै आवगायबोबाय हिस्ट्रिखौथ' दहाय आं एसे खोन्था आरो नोंथांमोनाबो मिथिगौ जोंनि बे गामियाव मोनसे न'खरल' गावनि मावनाय आबादखौ बोसोरसे मोनजानायमोन दा बाख्रि थिं न'आबो मोनसे बाख्रि सासे मानसिनिल' दङमोन हाजिरा मुजिरा जानानै थांनाय धार दासि लानानैहाय न'खरफोरखौ खांनाय बे गिर्जामोन आमफ्राय इसोरा दिनै गोथै आंखालनिफ्राय गोथै अभाबनिफ्राय उदांस्रि होनानै जिसु ख्रिस्ट दिनै बे पर्जायाव नोंथांमोनखौ फसंबाय हालेलुया इसोरा बेखौ खालामबाय बेनिखायनो बे बोरखौ हमथाबाय थादो नम्र जादों इसोरा नोंसोर बयखौ बोर गोनां खालामथों दे जों बयबो गसंनानै नोंथांमोननि आगदा आखाइखौ ओरै दिखांना लानाय दे बयबो दिखां एखेबारे दिखां दे दिखां बेनिफ्राय प्रभु जिसु ख्रिस्टनि नामाव होनानै नोंनि जेराव दे प्रभु जिसु ख्रिस्टनि नामाव होनानै नों नोंनि जेराव दे बयबो दांदो जिसुनि नामाव दे दांदो नोंनि जेराव दां जों आरज खालामो मालाबा हयथ' जोङो हौवा हिन्जावजों नम्र जायालाबा नांलाय फोनांबा गिर्जायाव मालाबा नम्र जायालाबा इसोरनि सिगाङाव हयथ' बिरिद मावफुंनांबाय नम्र जायालाबा इसोरनि साबादि हयथ' मावफुंनो हायाखिसै जों क्षमा बिनि प्रभुनाव आरो बुंनि प्रभु नोंनि जि मन आंनो बे मनखौ हो दायित्व नों जि मनखौ होदोंमोन आफा आंनो बे मनखौ हो सानफ्रोमबो जाहाथे आं नोंजों खौसेयाव थाफ्लायनो हानाय बादि नों आंनो नम्र गोसो हो जों लोगोसे आरज खालाम नागिर जेराव सिख्लाफोरबो नागिर मालाबा बिमा बिफानि हयथ' बायद' जाफुंनो हायाखिसै ना मालाबा बिमा बिफा होनायखौ सन्तुष्ट जाफुंनो हायाखिसै नम्र जायोब्ला बिमा बिफा जेखौ होयो बेयाव सन्तुष्ट जायो सान्ति मोनो सान्तिया सबो नांथावै ख्रिस्टजों लोगोसे नोंखौ खौसे खालामो दे जों लोगोसे आरज खालामदों दे जों लोगोसे आरज खालामदों गाव गावनि गोसोखौ नागिर आरज खालामदों